गस्लाया रानिनि नै लोगोफोर जाहानि गस्ला लामनायनि फोथाराव न'आव सान्दुं नांनायनि फोथाराव खदाल लाफाना हे गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आंना भिडिअ भिउसानो फैथारा आरोना ओमफ्राय दाबो साबस्क्राइबाराबो बारायथारला ओमफ्राय 1K बो जाला दाबो आंना गुबुनफोरनिया मालाय थाबनो 1K जाजोब्बाय लोगोफोर आंनाल'सै एकदम भिउसबो जाला 1K बो जाला मा जाबावगोनथाय गाबनोसो ओंखारजोब्बाय आङो एकदम गाबनो ओंखारजोबो आं बारा गोसासो गाबनो हागोन आं दा प्लिज शेयार खालामना होदो आरो जाय गोदान आंनि चेनेलाव प्लिज साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना प्लिज अननानै जोबजासिम नायलांबाय थादो स्किप दा खालाम प्लिज लोगोफोर आं स्टार्ट खालामसै थुदो माने फोथाराव माइ लामनो थांदोंमोन आरोना नोंसा गुमैमोना ओमफ्राय माइ लामनो थांनायानो माने एन्जरसो जावहैगासिनो ओइनो फोथाराव बेखौ नायनो फैदों आं मोनदों ना मोनाखै एन्जरसो जावगासिनो आरोना बिसोरो फोथाराव माइ लामनो फैनाय बाजैनो हाया जा न' ओरैनो लांनांगोन एसे नोंबो आरामथार आं आरो बिदिबा आं माइ गायनासो नावद्राखौ लाबाखै लायनो र' थौबा दै लायो इसा आंलाय मोनदोसो सान्दों एन्जरखौ मोनाखै दालागै रानसिगौमोन माइ हाखायनि मा बिराद जादों मा बिराद जा नै लोगोफोर माइ लामखांनानै ओमफ्राय माइ हानो थांनो नागिरदों आरोना नै दायो फोथार फैगासिनो माने नोंसा गुमैया हारसिंखाय आंखौबो लिंदों आरोना माइ हानो ओमफ्राय आंथ' हाफेराखैनो माइखौ माबायदि दिनै फार्स्ट टाइम हाना नायनोसै आरोना लोगोफोर हानो रोंगोन ना रोङा मा माइफोरा जोबजोब्बायानो फोथाराव लांदां जाजोब्बायानो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना Ima suahin ka naman. May lagay pa siya, kaya may pala nang liam sa song. Tuhan ni Maya lagay pa ni Luzum na dong. Tingnan ni Maya ini kulit na dong. May sali. Tadi beronjit kahan na ide. Ni maban ka beri ni kahan na. Ni ko siya. Ni kahan na. Ito ah. Ako dala pa na. Ako dala pa. Tong na. Ôi cô lấy xuống đâm. Gudang con ơi. Bodo bikin ni kahagun. Yo. Baik ni aku duduk ni. Ni lagi pun mau dibayar nasi mai hana kena no. Ronjit mai. Beri om kai. Sego tu wow. Du ya nera nak ikut aku tu ni na. Duduk Maya kucingnya ini saya tuh punya nang kapan saya tuh nang kapan ayo aku suka haiเลยMai tapi itu mana Thôi thôi Mình coi bữa thằng sớm mai ăn mình đặt sớm mà bảo thằng bữa mana
लोगोफोरनि माइया गोलैनानै माने उथिफिनदों आरोना गोदो सब गोलैनाय गोजा गोलैनानै उथिखांदों ना फिथाइयाल' उथिखांदों मा माइ नुयो ना रनजित ना रनजित होनबा मानो थांफिनबाय दङ माइयानो माबायदि जाजोबदों माने दहायाव दै गोथौ माने लोमजोबदोंमोन आरोना लोगोफोर दै गोथौबो गायनो हायाखैमोन गोलैजोबनानै दिनै दायो उथिफिनदों आरोना एसे खम आरोना लोगोफोरनि सब गोलैजोबदों एसे बोरियाव मोना ओमफ्राय नैबेथ' नै गैस्राया नैबेथ' दैयानो दाबो गिसि गिसि मोजाङै रानजोबबावसो माइयानो गैथारा नै बोथोर ओमफ्राय जौखानायखायालाय माइब्रा मोन आरोना लोगोफोरनि उन्दुजोबना दं माबायदि हागोनथाय इखो माइयानो ओंखारगोन ओंखारा इ गोलैजोबनाया माइब्रा गोजा आरोना माइब्रा बै जोसाबो दं एसे दुहानि माइया नागिरगासिनो दहायाव माइयानो जायाखै आरो दै गोलैजोबनानै दै लोमनानै थेवबो इयाव फिथाइया दं एसे मोजां बनायना होबाय नै बाबुनि न'आनो एसे मोजां जाबाय जदो इयाव जदो दे जदो हर बिसिनानि मेथाइखौ गुवारै दोनबा मोजांसिन फार्स्ट टाइम माइ हाबाय आरोना लोगोफोर आं माइ हाफेराखैमोन ओरैनो नाराफोरखौ हायोमोन आरोना सिख्लायावहाय ओमफ्राय एबार हाबा जानानै फार्स्ट टाइम माइ हाबाय आं सिख्लायाव माइखौबो हाफेराखैमोन नारासो हायोमोन नारा हानाय माइ हानाय एखेसो नालाय ओंखायनो हाबाय आरोना ओमफ्राय नोंसा गुमिया हारसिंखाय आंखौ लिंना लाबोनायलाय दसे हाफाबाय आरो
लोगोफोर हाखांबाय आरोना ओमफ्राय दायोहाय ओंखाम संनो थांलायनोसै नै लोगोफोर अमा बेदर रुदो जालायनोसै आरोना संलायनोसै जालायनोसै जाबायबो नै लोगोफोर नारजिदो अमा बेदरदो संना जानोसै जानाय दोनबाय बेदरखौ एवखांना लानोसै ओरैनो मोदोमनायनि दाना बेदरखौ थिखांना दोनसै मोनबाय लोगोफोर
सब संखाजोबनानै फैबाय आं ओमफ्राय दा नोंखौ ओंखाम जानो लिंफैदों आं ओमफ्राय गस्लाखौ लाबोफाबाय आरो सान्दुं गैया नालाय न'आव गस्लाया रानिनि नै लोगोफोर जोंहानि गस्ला लामनानै फोथाराव न'आव सान्दुं नाङिनि फोथाराव लाना फैफादों ओमफ्राय नोंसा गुमैखौ ओंखाम जानो लिंनो फैदो अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायला आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअआ बेखिनियानो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय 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 होनदो बाय बाय थौ थांसै आङो गावा लिंफैजायाखैथ'